खुलुमबाय। आं दिनै दोंसे खन्थाइ आवरायनो आखायाव लादों। खन्थाइनि मुङानो जाबाय फिसाजोखौ रैखा खालाम। बे खन्थाइखौ सुजुदों गोदान दिल्लीनिफ्राय किरण बर' आरो बे खन्थाइखौ आवरायदों धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय आं आमिना स्वर्गियारि। दानिया फै खन्थाइखौ खोनासंलांदिनि। नों बुङो, आंबो सानो आरो माखासे सुबुङा बे मुलुगाव फिसाजोआ उदां गैया, मोनथाय गैया। फिसाजोहा उदांखौ बोरै मोननो हागोन? ब्लेक भिडिअ बानायग्राखौ होबथानो सानाब्ला, गावनि बिमा बिफाखौ सिबिनो रोङाब्ला, बिबाजैखौ बिमा महरै सिनायनो रोङाब्ला, बिबाजैया बिबोनांखौ गोसोथोनाय नोजोरै नायोब्ला, बिगुमैया बिबोनांखौ बुजिनो रोङाब्ला, बिबोनाङा बायगर बिगुमैजों बमब्राय जायोब्ला। आथिखालाव मैनि सायाव मोसानि बारसिननाय बांबोनो हमदोंसै गुबुनखौ नुयै खोनायै। सिगुनफोर बायदि साबथिं साबथिं बेदर जानाय, सिख्रा बाजोनि दाउसानि सायाव मैहुर खालामनाय। बेसांखौ सहायना थाबाय थानो नोंसोरलाय? उजिबोनांगोन नोंसोर गाम्बारि बिरगोस्रि थेंफाख्रि आरो गोबां बिर बर' जोहोलावजो बादि गोहोगोरा दानांगोन गावनि गोसो मोदोम आथिं आखाइखौ अन्थाइ लहा बादि। जाहाथे मोसानि गोलाव गोलाव हाथाइ आसुगुरफोरा बायलांनानै फावसायलांफिनो। गोनांथि जायोब्ला दुर्गा कालिनि रुपबो लानांगोन। आथिखालनि फिसाजोनो सोलोंथाइ होनांगोन काराटे, बक्सार, WWE। अब्लासो फिसाजोआ उदाङै जिउ खांनो हागोन। नङाब्ला बारसिनथारगोन लां सनिया जुनारफ्रा। बिदिजों मानियाब्ला मोसा बागिनिनि रुपखौ लानांगोन फैगौ इयुन जोलै फिसाजो माहारिया। जायनि न'खराव फिसाजो जोनोम जादों बै न'खरनि बिमा बिफानाव थांनानै सोंहै, सुलुलाहै, मोनथिगोन, हमदांगोन नों। बै फिसाजोनि बिमा बिफानि मेगनाव हाजार हाजार सिमां सुजुनाय, बुखारलांजानायनि गिहाबनाय, फेलें हाबिलानि दुखु हांमा। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।